माने बिदि खालामनांगौ सिखावबाबो आं फिसा होगोन प्लिज मोनोबा आंखौ हरफिन गारिखौ अननानै सिखाव उदालगुरि दिमाकुसियाव गंसे नखरनिफ्राय गंनै स्कुटि खावनानै लांदों। बिबुंसार दैमारि आरो गोमसार बर'नि स्कुटि गारिखौ दुथां सिखावफोरा हरनि समाव खावो। जोबोद दुखुथिया मेगनबो नुवा होमबा आंखौ मानो बिदि खालामहोनांगौ सिखावफोरा। बे दा हरावनो खावना लांबाय आरो जों जेबो गम मोनासै लांनायखौ मारै लांखो। थांनाय बृहस्पतिबार 22 जुलाइ सानखालि मोनानि समाव गोबारै अखा हानायनि खाबु लाना उदालगुरि जिल्ला डिमाकुसि थानानि सिङाव थानाय बाथाबारि गामिनि बिबुंसार दैमारिनि AS27 D9979 नम्बरनि टिभि स्ट'र गंसे आरो सानजा नावकाटा गामिनि गोमसार बर'नि AS28 D1509 नम्बरनि हन्डा ग्रेजिया ड्राम बे गंनै स्कुटि गारिखौ दुथां सिखावफोरा गंसे नखरनिफ्रायनो मोनानि समाव खावनानै लाङो। गोमाजानाय दुखुथिया नखरा फोरमायहरदों दि सोरबाफोर बहाबा नुयोब्ला नैबे गाहायाव होनाय 6900382029 6000348361 जानबुं नम्बराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। जोबोद दुखुथिया ओरैनो बेमारि देहायाबो मारै बिदि खालामनांगौ आंनि न'खरावसो बिदि खालामोनो होमबा आं दा नै आथिं आखाइ बुजोबदो भागिनफोरा आंखौ नायनो फैदो उसुख जानायखाय बेयावनो बिदि खालामबाय बिसोरो आं इमान खस्थ' दा मेगनबो नुवा नै भागिनफोरासो हमबाय बायनानै दा बोथिंबायदो आंखौ आरो आं दा गथ' सासे दङ बेबो क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायना दंहैयो थाखा फैसाबो एसेबां आंखाल इमान खस्थ'सो फरायहोदोंमोन आं मेगनबो नुवा होमबा आंखौ मानो बिदि खालामहोनांगौ सिखावफोरा इमान दुखुथिया आं मेगनबो नुबावा बिथिं मेगन देहासो नायनोना आं गथ' गथायनि माबासो होनो आरो आं बे गारियाव फिसादो ससेबाबो आं गाखोना थाङोमोन बे गारियानो आंनि आथिं बायदिमोन मानो बिदि खालामनांगौ सिखावबाबो आं फिसा होगोन प्लिज मोनोबा आंखौ हरफिन गारिखौ अननानै आंनि न'खराव मानो बिदि खालामफैनांगौ प्लिज अननानै हरफिन फिसाफोर सिखावबाबो फिसा होनगोन आंनि समान फिसाफोर नोंसोरो आं बिराद दुखुथिया न'खरसोमोन आं मेगनबो नुवा एसेबां बेमार जानानै दङ आरो नै भागिनफोरनिखौबो बिदि खालामनामोन आंखौ नायनो फैबाय दुखु जानायाव बिसोरो आरो मानो बिदि खालामनांगौ आं बेखौनो बुङो रायजो राजाफोरा बबेयावबा मोनोबा बे जोंनि दा गारि नाम्बारफोरखौ नुनानै हमनानै दोनबानो जाबाय थानाफोराव जोंनो खबर हरबानो जाबाय अननानै प्लिज प्लिज। जों बिस्थिबाराव बेलासि आलासि जानो फैदोंमोन बे आमाइमोननावनो जोंहा आनैया मेगनबो खाना आथिङाबो बुदों आरो जेनेबा आनैया लिंहरबाय थाबाय नालाय जोंबो फैबाय नायनो होननानै ओमफ्राय बेबायदिनो बेलासि मोना जोङो मोजाङै दं गारियाबो ओमफ्राय आदायानो थिखांना दोनदो बे रुमावनो गंनैखौबो थिखांदो आदायानो ओमफ्राय थिखांना दोनदोबाथाय हरावबो जों थाब उन्दुआखै बिदिनो 12थासो जादों खोमा मबाइल नायना आदाजों आंजों ओमफ्राय आमाइ आं आदाजों साथाम थायो आनैजों जोंहानि आगैजों मोनसे रुमाव थादों ओमफ्राय दा हरावनो खावना लांबाय आरो जों जेबो गम मोनासै लांनायखौ मारै लांखो सिखावफोरानो लांबाय आरो ओमफ्राय सैमाबो दंमोन मासे सैमायाबो बि दिनाव मानि थाखाय सोङासै बेखौ जों मिथिला आरो गारिजों लोगोसे मा बुस्थु लांफादों गारियावथ' गारि गासै कागज पत्रआनो दंखायो गारिनि जेनेबा आरसि दं गारिनि गथाय कागज इन्सुरेन्सफोरबो दं होनदो आदाया ओमफ्राय आदानि ड्राइभिंबो दंमोननो लोगोसे आधार कार्डबो दंमोनदो आदानि आरो बा मा डकुमेन्टस दंमोन लाफानाय जायोमोन जेनेबा आरो डकुमेन्टसफोरखौ लाफायाबाबो पुलिसफोरा आरो बुङोना मबाइलफोराव खेबना लाबाबो बुङो। गारिया जिहेतु आदानिमोन आदानिया मा नाम? आदानि मुङा जाहैबाय गोमसार बर' आदा गिदिर जोंहानिनो ओमफ्राय जोंनि जायगाया जाहैबाय ओरै बाक्सा डिस्ट्रिक्ट बा तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाहैबाय दा जायगाया नावकाटा पुब नावकाटा भिलेज ओमफ्राय थानाया गरेस्वर गारियाबोथ' गोदानसोमोन 8 माह रानिं जाहांबायमोन आरो ओमफ्राय आमाइमोनना 1.5 बोसोर ओमफ्राय गारिनि नाम्बारा जाहैबाय AS28 D1509 गारिया हन्डा कम्पानि ग्रेजिया आरो गंसे एन्थरनि नाम्बारा बेसेबांमोनथाय एन्थरा जाहैबाय आदा बिबुंसारनि नामावमोन आरो बे नाम्बारा जाहैबाय AS27 D9979 बायदिफोरखौ आं लिंहरनानै जाबाय
जोंहा न'खराव मोनसे बेबायदि गारि दोङोमोन गंसे स्कुटि आरो आलासिनि गंसे दोङोमोन गारिया आलासि जानो फैदोंमोन गंनै बे स्कुटिमोन बे स्कुटिखौ हराव माने अखाबो फैबाय थादोंमोन बे अखा फैनायावनो अखा फैखांनानै थांनाय समाव जोंबो उन्दुलांबाय हरनि ओंखाम जानानै बे समावनो जोंनि गारिखौ माने हरावनो लानानै थांबाय गंनैखौबो बेखौ जों मारै लांखो जों पात्ताखौनो मोनासै जों सैमाबो मासे दङमोन खिन्थु बे सैमायाबो एसेबो सोंनो रोङासै गारिखौ लाना थांबाय गारिया बेसेबां बैसोनि गारिनि बैसोआ गंसेया 8 माह जादोंमोन आरो बेनिफ्राय गंसेया ओरै 1.5 बोसोर जाबायमोन 1.5 बोसोर आलासिनिया 8 माह जादोंमोन आरो दा बेखौ मोननो थाखाय नोंथाङा मा खालामबाय थादों दायो दा बेखौ मोननो थाखाय आं एसे माबायावबो पुलिसावफोरनोबो एसे इनफरमेसन जनायना दोनबाय बिनिफ्राय आं दा रायजो राजानिफोरखौबो एसे आंनि गारिखौ जितु सोरखौबाफोर सालायनाय नुयोब्ला बे गारिखौ माने एसे हमनानै बा सिज खालामनानै दोनथ'नो थाखाय आं रायजो राजाखौ खावलायबाय गारिया सोरनि नामाव दंमोन गारिया आंनि फिसाज्लानि नामाव दङमोन फिसाज्लानि नामा बिबुंसार दैमारि आरो आंनि नामा भबेन दैमारि फिसाया गामिया जाबाय बाथाबारि पस्ट अफिसा जाबाय पश्चिम पटला गिदिर जाथाय जानानै थांबाय बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन दाथ' जेनेबा हर गेजेराव जाना थांनाय घटना बेखौ जों जेबोखौनो मिथिला सिखाव फैनानै जेनेबा बेयाव गारि गंनै थानायखौ आलासिनि फैनायनि गारि गंसे बिस्रा न'खरनि गारि गंसेखौ बाथाबारि गामिनिफ्राय खावनानै लानो थांबाय आरो जोंथ' फुङाव 7टा बाजियाव नायबासो हाखार गारिया मा जाखो होमबासो मानसिफोरा गारि गोमादो होनना गामियाव हारला उनावथ' जोंथ' मिथिखायानोसै मा टाइपआव गारिया खावना लांखो लक खालामनाय गारि मा रोखोम साबियाबो दोङो मा रोखोम लांखो जों मिथिनो मोनासै आरो ओरै लांनानै बै फुख्रि मोनसे दङ बेखिनियाव लांनानै बुस्थुखौ देखावहैदो होननानै एसे माबादो आरो जेनेबा बे बुस्थुखौ न'से लाबाय थेथे देनायखौ गम मोन्दोंमोन आरो मा देदो हर गेजेरावलाय बिदि सानदोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो थानानै फुङावसो गारिनि हारलायावसो मिथिबाय आरो बिसोरबो खिन्थानो मोनबाय आरो बेखिनिखौ नोंथांमोना सोरनिबा सायाव सन्देहफोर दङ नामा जोंहाथ' बिदि सन्देह गैया दा जों रावनियावबो जेनेबा बिदि जाथारि माबायानो नंखाय नङामोन ना बियो जेनेबा जाथावथारि माबामोन आरो बियो गामि वाइसआव बिदिथ' जोंनि गामियावबोथ' सिखावदो गैया दाउ सिखाव खावना जानायबाला बिसोरखौ सन्देह खालामनो हागौमोन जों बिदिबो गैया गामियाव बेनिखायनो जों खावलायदों सोरबाफोर जुदि लांमारदोंबाला माबा मोनसे हिंसा खालामना लांदोंबा बिथांमोना जुदि अननानै हरफिनबोला जों गोजोननाय थागौमोन आरो जों गावखौ नोंथाङा हारसिं होननानै सानोना ग्रुपआव दङ बेथ' हारसिंखिनो नंखाया बियो सिखावा हारसिं खावखायाखै बिसोर साब्रै साबा फैनानै लांदों आरो गारि गंसे लांनायाथ' जेनेबा हारसिंसो लांनो हागोन बियो गंनै खालाय गारि मा रोखोम लांनो हानो बे हारसिं थानायाव जनायदों नामा थानायावथ' एजार होननाय जाखाबाय दा पुलिसबो फैबाय दा पुलिस फैनाय हिसाबैथ' जों नागिरगासिनो दङ दासिम जेबो रिपर्ट होनो हायाखै आरो बिथांमोना साननै जाबाय फैनाया मैयाबो फैदों दाखालि थांनायाव हरावनो बृहस्पतिबार थांनायाव हरावनो गोमानाय हरनि गेजेराव गोमाना थाबाय मैया फैनानैबो बिसोरो तदन्त खालामबाय हायाखै दिनैसिम हमनो सिखावफोरखौ बेखिनिखौनो खावलायदो जों सोरबाफोर जुदि लाङोब्ला बिथांमोना अननानै जोंनि न'खरखौ नायनानै बिथांमोना हरफिननोबा जों खावलायदों आरो तदन्त खालामनानै जेराव मोनो बेखौ सुइस खालामनानै जोंनो खबर हरबानो जाबाय हनुमान हार्डवेराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेर मुंनि गंसे हार्डवेर गला बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबोल प्लाइबर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो मबाइल नाम्बार 93947124999
नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयारनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयारआ जगायनानै होगोन। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टी टेलेन्ट रियेलिटी शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 95775733499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।